खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनानै थाबाय। दिनै शुक्रबार बाराय नोंथांमोननि थाखाय दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैलायबाय। चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि बेल आइकनखौ थुनानै ला। आं रादाब लाबोनाय लोगो लोगो नोंथांमोनहा दिनैनि गाहाय रादाबाव दङ मोनसे गोजोनथाव खौरां। गाबोन क'क्राझार कमार्स कलेजाव बिटिआरनि गोरोबथाखौ लानानै आरो NDFB फोरनि जेंनाखौ लानानै सावरायनाय जागोन आरो गोबां सुबुंफ्रा रिहेबिलिटेसनखौ मोनाखैब्ला बेयावनो रायथिनानै लायनो हानाय जागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेयावहाय ट्राइबेलफोरनि जेंनाखौ लानानै आरो बर'फोरनि हानि जेंनाफोरखौ लानानै सावरायनाय जागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बिनिखायनो सोरबाफोर बे रादाबखौ मोनदोंब्ला गावजों गाव शेयार खालामलाय, जेन' गासैबो गाव गावनि मोननांगौ आरो उसुबिदाखौ रायथिनानै लायनो हानाय बायदि। दिनैहाय क'क्राझार जिल्लानि BJP हान्जाया मोनसे मेल खुंदों। बिथांमोनहा बुंदों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि सोरखारा दिनैहाय 8 बोसोर फुरा जाबाय। बिथांमोनहा बेबायदि फोरमायदों सानस'नो हायै खामानिखौहाय नरेन्द्र मदिनि समाव मावनाय जाबाय होननानै बिथांमोनहा फोरमायदों आरो बिथांमोनहा बेबायदि बुंदों दि सानस'नो हायै गासै खामानिखौ मावनाय जाबाय। बिथांमोना सिमाङावबो नुवाखैमोन होनदों। दिनै क'क्राझार ओनसोलावहाय केन्सार हस्पिटाला नरेन्द्र मदिनि नाजानायनि सायावसो जादों होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दिनै सान्तालि स्टुडेन्ट इउनियन एबा फरायसा आफादा ST दाबिनानै क'क्राझार जिल्लायावहाय रेलि खालामदों आरो सावथाल जनगोष्ठीफ्रा साहा बागाननिफ्राय मुं होनायखौ गोख्रैनो आसाम सरकारा उथायनानै लाफिननांगौ होननानै बिथांमोना फोरमायदों आरो खम समनि गेजेरावनो ST होनांगौ होननानै दाबि दैखांदों आरो बिथांमोना जुदि खम समनि गेजेरावनो सिद्धान्त लायाब्ला बिथांमोनहा दिल्लीसिमबो दावबायलांनानै गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारगोन होननानै आसाम सरकारनिसिम हुमखि होदों। दिनै गुवाहाटी मासख'यावहाय आसामनि थागिबि ट्राइबेलफोरा स्पेशेल ट्राइबेल कन्भेन्सन खुंनाय जादों। बेयावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाहैनानै मोनसे बेसेन गोसा बिबुंथि लाखिदों। बेयावहाय बिथाङा बेबायदि बुंदों ट्राइबेलफोरनि जेंनाफोरखौ अरायनि थाखाय सुस्रांजानांगौनि थाखाय जोङो खौसेयैनो दावगालांनांगौ ट्राइबेलफोरा होननानै बिथाङा बेसेन गोसा बिबुंथि लाखिदों। जफादं BCDCनि सिङाव थानाय मोनसे मेन हान्था मेला खालामग्रा लामाया गोबां बोसोरनिफ्रायनो गाज्रि जानानै दङ। बिखौनो लानानै ओनसोलनि सुबुंफ्रा खुद्रि सारनानै धरना होदों। जफादं BCDCआ बाक्सा जिल्लानि 62 नं कन्स्टिटिउसनाव दङ। सिगां हाग्रामा दैदेननाय 17 बोसोर सरकार सोलिबाय थानाय समावहाय आद्रा खामानि मावनानै दङमोन आरो गंसे दालां बानायनाय जादोंमोन। बे दालाङावबो रड होनाय जायाखैमोन, बिनिखायनो गब्र'नानै दङ होननानै बिथांमोना फोरमायदों। दा बेखौनो नायफामफिननानै गोदानै दाजानाय प्रमद बर' सरकारा लुफिननानै होनांगौ होननानै बिथांमोना सरकारनिसिम गुरैयै खावलायहरदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। दिनै गसाइगावआवहाय रेल बारस'नायावहाय सासे सुबुङा थैनो गोनां जादों। सिगां रेल बारस'ग्रा लामा दङमोन, नाथाय बेखौ बोखारनानै होनाय जाबाय होननानै बिथांमोना फोरमायदों आरो ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायदों बे रेल लामाखौ बोखारनायनि जाहोनावनो बारस'ग्रा लामाखौ बोखारनायनि जाहोनावनो गोबां सुबुंफ्रा थैनो गोनां जाबाय। खेबसेयैनो 7 सुबुंफ्रा थैनो गोनां जादों होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायदों। बिनिखायनो सरकारा अननानै बे जायगायावहाय थाबैनो बारस'ग्रा मोनसे लामा बानायनानै होब्ला हामगौ होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा दाबि दैखांदों आरो दा बे गोथै सहखौ सिनायथि मोननाय जादों। गसाइगाव ओनसोलनि दुखियामारि गामिनि सुरज बालिराजनि बिसाज्ला प्रदीप बालिराज होननानै मिथिनो मोननाय जादों। दा गोथै सहखौ गसाइगाव पुलिस थानानिफ्राय थांनानै पुलिसफोरा दैखांनानै लाबोनाय जाबाय। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।